नोंथांमोनखौ बिराद गिबाय रायगोन नायदो नै लोगोफोर फुल भिडिअखौ जोबजासिम मेहेंदी लोगोफोर मेहेंदी वो बोलते हैं मेरे पास है चल जाएगा नहीं ग्रीन वाला था लेकिन ज्यादा लगा मुझे इसीलिए लेके नहीं आया ये अच्छा लगता मेरा फ्रेंड्स लोग बहुत गाली देगा मुझे क्यों क्योंकि मैं अभी फर्स्ट टाइम ऐसे पहन रही हूँ इसलिए अच्छी लगा रही हूँ थैंक यू हाँ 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 खुलुमबाय बयनिसिमबो खुलुमबाय बयनिसिमबो ओमफ्राय नै दिनै आङो एकदमबारे हठात करियैसो भिडिअखौ बानायबाय आं दा दंफैयो सासे आब'नि हाबायाव रुपाथि नोगोर होनो खोमा जायगाखौ ओमफ्राय दिनै हाबा नङा आरोना लोगोफोर दिनै आब'नि मेहेन्दीसो ओमफ्राय भिडिअआव आङो माने नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनोसै होननानै माने भिडिअनि गेजेरजों फैबाय आरो ओमफ्राय आंना ड्रेसा एसे माने बिराद माने एसे बांसिनानो जा डिप जाबाय आरोखि जेरैबायदि आन्टिनाव अर्डार होदोंमोन आन्टिना माने जेरैबायदि सुनो थिनदोंमोन ब्लाउसआ बेबायदि जायासै आरो बेखायनो आङो जा गिबाय आरो नोंथांमोना आंखौ रायगोन नामा बेबायदि सानगासिनो दा ओमफ्राय जुदि नोंथांमोननि थाखाय इसिबांनो गाज्रि मोनजाथावथाव गानबायबा आं बयनिसिमबो निमाहा बिबाय नोंथांमोनाव आंखौ रावबो रागा दाजों ओमफ्राय गाज्रि दारायसै आरोखि बे खनसेखौ बयनावबो आङो निमाहा बिबाय ओमफ्राय ड्रेसखौ माने बेबायदि आरोखि बेथ' जेबो प्रब्लेम बांद्राय जेनेबा बेथ' ओरै उदैसिम फैयो ओमफ्राय नैबे बिखानिया बांद्राय हाख'द्रायनाय जादों आरो लोगोफोर ओमफ्राय आं नोंथांमोनखौ बिराद गिबाय रायगोन नामा बिदि सानबाय आंखौ निमाहा होबानो जाबाय बयबो बे खेबसेखौ ओमफ्राय दायो आब'खौ नोंथांमोननो दिन्थिनि आङो जाय हिन्जाव गोदान आब'नो आं चक्लेट होफैबाय माने आब'नो चक्लेटबो लाबोदों आं नोंथांमोननो दिन्थिनो दायो आब' जा किउट जोंना जा मोजां नुबाय देलायगासिनो हिन्जाव गोदाना आब' गोथाव मोनथारो आं आंनिखौ न'नि दुन्दियाखौ खाब्रबलायदों गोथाव जायोना जानांगौसोथ' थिथा करलाखौ आब' जानांगौसो बेखौ जानो हाबाथाय बेमारानो जानो हालानो भाजिखौ जानो हायो ओंख्रिफोरखौ जानो हानांगौसोनो करलाखौ अ नै जोंना आब'आ मेहेन्दि फुनगासिनो फट' सट' लागासिनो बिउटिफुल सिस्टार बिसोर आदामोनजों आंहा फट' सट'बो एसेनो खेबजाबावबायसो जा मोजां खेबो आदामोना बयबो मेहेन्दि फुनजाबाय नै जोङो आंहा दाबो फुनथ'वाखै नैबे आब'मोना दायो फुनग्रोगासिनो बिसोर फुनखांबा आंबो फुनसै नोंथांमोनजों जा रायजानो गिबाय आङो बेखायनो भिडिअनि गेजेरजों ड्रेसखौ खनसे फुल देखायनोसै होननानै बेखौ माने भिडिअ बानायबाय नै ड्रेसा माने उदैसिमबो थांद्रायनाय नंखाया आरोना लोगोफोर खालि बिखानियाल' एसे हाख'द्रायनाय जादों ओमफ्राय बेखायनो एसे दुखु मोनबाय आङो ड्रेसनि सायाव नङा नै आं आगैमोना आंनि भिडिअ नायग्राफोरा जा बुरजा गोबांथार गासिबो आगैमोनजोब नै भिडिअ आंनि मोजां मोनथारो आगैमोना नायनो जा मोजां मोनो थेंक इउ सो माच आगैमोन बिनिनोसो बानायनानै आलदा गामिनिनो आगैमोना आं फट' लागोन दे आगै नै आगै थांसैनो ओइ Ready?
नुजोबासै गासिखौबो खानायाव हनै सासेरा खानायाव नै लोगोफोर आब' हिनजाव गोदाननि मेहेन्दिया बेबायदि फुनदों जा मोजां नुदों बै गावदांदां बिबारखौ जा साइज जाबाय नै बिराद मोजां आखिदों दायो आब'आ आखिगासिनो मेहेन्दिखौ आखिजाबाय आरो फारसे आखाइ दंबावोसो आब'ना दासो माने स्टार्ट जाहांदों आरो आखिनाया माने मोनसेया जोबहां जाबाय आरो दंबावो आखाइ फारसे आरो आखाइनि बिखुङावबो दंबावोना गासिबो मोजां आखिनांगौ हाबाया खनसेल' जायोथ' बेखायनो एकदमबारे गोसोआव जाफैयो जाबायदि देलायनो लुगैदों बेबायदिनो देलायनांगौ आरोना ओमफ्रायो नै आंबो मेहेन्दी आखिजानो नेगासिनो दङ दायो लोगोफोर दायो आंहाबो लोगोफोर नै मेहेन्दिखौ आखिजानो मोनमारबाय माने मेहेन्दी आखिग्राया मानसिफोरखौ माने मेहेन्दी जायैफोर आखिग्रा मानसिफोर बेखौ आब'आ आरोबाव लिंहरबावबाय सानै लिंहरदेरबावबाय माने मानसिफ्रा बुरजा जाबायना बयबो मेहेन्दी आखिजानो लाइन लागासिनो माने हास्लाबलायला आरो आखिग्राफोरा बेखायनो आब'आ नैबे सासे ओमफ्राय आंखौ दा आखिगासिनो दंना सासे ओमफ्राय नैबेजों सानैखौ नैबे आब'जों सानैजोंखौ लिंहरबावबाय आरो ओमफ्राय नै दायो बेखौ बेहा सासे आखिजागासिनो आंहा नैबेयावहाय आखिजागासिनो आरोखि जेबो डिजाइन बेबायदि माखौ आखिनो होननानै सोंदोंमोन आरोना ओमफ्राय ओइ जानला मोनला जायो होननानै बुंबाय आं ओमफ्राय गावनि गोसो बायदि आखिहोबाय दायो नै आब'निखौ नायफैबावबाय आङो आब'नाबो फारसे आखाया जोब्बायानो ओमफ्रायो आंबो आखिजाखांबाय नै दसेनो जोबदों आंना माने थाब मालाय फुननो गोरोंना दसेनो जोबहोनो हायो ओमफ्राय आं आखाइ गेजेराव आखिजायाखै आङो आखाइनि माने सायावल' आखिजादों आरो मानो होनना बुंबा आखाइ सिङाव माने आखाइ थारखायाव जुदि आखियोबा आङो ब्लग बानायबाय थायोना लोगोफोर माने जानायनि मानायनि दै दांबाय थानाय जायो बेखायनो दसेनो खारखागोन साननानै आखाइ गेजेराव आखिजायासै खालि आखाइनि बिखुं साइडआवल' बानायजाबाय आं ओमफ्राय नै लेहेंगाखौ आं एसे फिदिंनानै दिन्थिदों नोंथांमोननो जा हिबि बिराद गिलिर नै लोगोफोर दायो आंना मेहेन्दियाबो एसे रानहांजोब्बाय ओमफ्राय नै फट' लालायबाय आब'जों दसेनो फट' लानोसैलाय होननानै लोगोफोराबो सफैजोब्बाय आब'नाबो बांसिनानो ओमफ्राय नै मोसागासिनो साइडआव ओमफ्राय आंहाबो बेहाय जिरायनानैनो एसे एक्टिं खालामबाय आरो मोसानोबो रोंखाया नालाय जिरायनानैनो सावख्लि बायदि हनै आगैमोनाबो सफैबावबायसो बिसोराबो बिराद मोजां देलायनानै दायो मेहेन्दी फुनजानो आगैमोनाबो फैजोब्बाय मेहेन्दी फुनजासिगोन दायो आगैमोना ओमफ्राय दसेनो सेल्फि लालायबाय आगैमोनजोंबो नै मेंबाय आं एकदमबारे मा जे फट' सट' लायो नै ब्रादार मोनाबो नै मा खालामो आब'खौ लोगोफोरा मालाय बिराद अनो जा मोजां मोनदों आं आब'मोननि लोगोफोरखौ माने बिराद अनलायलायो मालाय ओमफ्राय नै एसे आब'खौ माने मोसाहोनो होननानै माने मेहेन्दी आखिनाया जोब्बायानो ओमफ्राय मोजाङै रानजोबाखै आरो ओमफ्राय दसे नै आब'खौ मोसानो बोलांबाय लोगोफोरा आब'ना बिराद इन्जय खालामदों आरोना बिराद इन्ट्रेस्ट जादों लोगोफोर केकआनो गोग्लैनानै खुग्लुबबाय थायो अन्थाव बाथाव अन्थाव बाथाव केकनि फुथुलायानो गोग्लैबाय थायो लोगोफोर नायलाय एफा साइजमोन मा फुथुलाया ओमफ्राय गोग्लैनानै मेगनानो फारसे जा बोरैबासो जाबाय माने गोग्लैबाय थाबायना बियो केकआव बेखौ लादो ओरैला जानजियाव खिथेब ओरैला नङाबा देखो ना मेरा केक देखो तो आके शक्ल देखो और डांस नहीं सुनना
Sona nu deh sih. लोगोफोर आबना केगा मोननै मोनसे आरो हानो नागिरबावबाय लोगोफोरजों माने लोगोफोरा आरोबाव लानानै फैबावदों नालायथो ओमफ्राय बेखौबो हानो स्टार्ट खालामबाय नै हाबायानो बेखौबो दायो केकफोरखौ हाखांनानै आब'आ दासो फट' खेबजाफिननो नागिरबाय दहायनिफ्रायनो माने मोजाङै फट'खौ खेबजानाय जायाखैमोन माने मेहेन्दी फुनखांनानै दासो नै आब'आ खेबजाफिनबाय बेसारा दासो खेबजानो मोनबाय हिन्जाव गोदान ना बयबो बेबो बोयो मोसानो ओमफ्राय आब'आ नै दायो आखाइखौ सुखांबाय मेहेन्दिया नांबायानो आब'नाबो दसे एसे इन्जय खालामबाय बेसारा हिन्जाव गोदाना माने जिरायनोनो होखाया दसेबो हिन्जाव गोदानखौ ओरैबायदि अनो बयबो माने मोसानो मानो माने बेबोलाय बोयो ओमफ्राय नै बिसोरबो ओरैबायदि ब्रादार मोना इन्जय खालामदों दा बुंसै लोगोफोर गाना ओरैबायदि हिटमोन गानखौ आङो होनो हायासै माने गान होबाथाय प्रब्लेम जायोना भिडिअआ बेखायनो गानखौ होनो हानाय जायासै लोगोफोर नै बिराद मोजां मोसादों नैबे ग्रुप डान्सआबो बिराद मोजांमोन सङाबो बिराद मोजांमोन ओमफ्राय आंहासो गानखौ होनो हायासै नालायथो ओमफ्राय मोजां खोनानाय जायासै नायदो लोगोफोर बेखौनो बिराद मोजां मोसादों बिराद मोजां फिल खालामोना माने गोसोआ बिराद मोजां मोनो गावबागाव लोगोफ्रा जे बेबायदि बिराद मोजां इन्जय खालामबा माने जाय हिन्जाव गोदान गोसोआनो एकदमबारे गोजोनजोबनाय बेस्रा जा मोजां जादों पार्टिया गान जुदि होनो हानाय मोनबा दा बुंसैमोन गानजों लोगोसे आरो दंबावोसो नै गान मोनसे मोसाबावबायसो आयु mas मोजां मोसाया बिसोरो दायो मोसानाया नै जोबथ'लायबाय ओमफ्राय आगैमोनखौ लोगो मोनबाय आगैमोनाबो आरोबाव नै लोगो मोनफिनलायबाय आगैमोनखौ मेहेन्दिया बिसिना माने फुननाया जोबजोबबाय हनै मालाय फुनखांबाय मोजां नुथारदों बिसोर आगैमोना होनदों आंनि भिडिअखौ मोजां मोनथारोनो ओमफ्राय एम्बु बारनाय भिडिअखौ नायनानै गावसोर बिराद मिनिदोंनो ओमफ्राय जानो लुगैयोनो आंनि जानायखौबो ओमफ्राय गावस्रा जायोनो बानायनानै ओमफ्राय जानो हाया बेस्राफोर बेदर खाजि जाबाय आं बेखौल' जायाखै लोगोफोर प्लेट मोननै जादों आङो